बैसागो फोरबो फालिनो बाहागो लाफैनाय गेदेमा नोंथांमोन, दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि लोगोफोर, दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरि नोंथांमोन, लोगोसे बाहागो लाफैनो हानाय सिबिनां रायजो राजा नोंथांमोन। दा बे समाव गिबियावनो मिरु एबसुनिफ्राय बाहागो लाफैनो हानाय साफ्रोमनोबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय बावहरबाय। नोंथांमोननिजों लोगोसे दुलाराय बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनो लोगोसे मुलुगनि सुबुं माहारिनो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय जोङो बावहरनाय जाबाय। जोङो मिजिंथियो जे अबंलावरिनि अननायाव नैबे गोदान बोसोराव बयबो सुख गोजोननि गेजेरजों संसार जानो हागोन, बयनिबो न'खराव अनलायनाय फैगोन, बयनिबो जिउआव देरहासारनाय फैगोन, जोङो बेखौ मिजिंथियो आरो अबंलावरिनि खाथियाव बे समाव आङो आर'ज गाबग्रोबाय। दा सिबिनां रायजोफोर, जोङो दिनै बयबो गोसोखौ रंजानाय मोनदों जे बोथोरा सोलायदों, जोंनि साननाय हनायाबो सोलायदों। जोंनि जिउ खुंनायाव बियो गामियावनो जा नोगोरावनो जा, जाय जेरावनो थाया मानो गोदान बोसोर फैनाय लोगो लोगोनो जोंनियाव माखासे सोलायनाय फैयो आरो बेजों जोंबो सोलायलांनो नाजायो। दा जाय जाय सोलायफानो हायो बिनि जिउआ गोजोन जायो आरो जाय सोलायफानो हाया बिनि जिउआव गोबां माखासे हास्थायै लुबैयै थासारिफ्रा जायो। दा बेनिखायनो बयबो लुबैयो जे मिथिंगानि सोलायनायजों जोंनि साननाय हनायाबो सोलायनांगौ। दा बे सोलायनो थाखायनो आङो दिनै जोंनि गिबि गोनांथिया जाहैबाय जोंनि गावबा गावनि गोना गोरोन्थिफोरखौ सुस्रांनानै लानाय, सुद्रायनानै लानाय। दा नैबे समाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनिनो मोनसे फरायसा आफाद एबा लाइमोनफोरनि आफाद हिसाबै आङो जोंनि गेदेर गोलाव गेदेमा गासैबो सुबुंनिसिम आङो खुलुमनाय बावहरबाय आरो थांनाय बोसोराव मिथिजासे एबा मिथिस्लाबाजासे बायदिसिना गोरोन्थि मावफ्लांनाय, बायदिसिना खोथाफोर बुंफ्लांनायनि थाखाय एबा आखल दिन्थिनायनि थाखाय आङो बर' माहारिनि गासैबो लाइमोनफोरनि जानानै जोंनि गेदेमा एबा जोंनि गिदिरफोरनि खाथियाव आखाइ खबजबनानै निमाहा बिबाय। बिथांमोना जोंखौ निमाहा होगोन आरो इयुनाव जोङो मोनसे मोजां समाज दानायाव, आब्रुथि गोनां समाज दानायाव जोंखौ बिथांमोना बोर सारस्रिगोन। बिनि थाखायनो आं निमाहा बिबाय। दिनै इलेक्सननि बोथोर, जों बयबो इलेक्सनखौ लानानैबो रंजानांगौ। मानोना जोंनि सुबुं दारा खान्थिजों सोलिनाय हादोरनि बियो बेसेबा मोजां मोनसे फोरबो। बे फोरबोनि गेजेरजोंनो दैदेनगिरिफोरखौ जोङो सायख'नानै लायो। बे फोरबोआ नांलाय खमलायनि नङा, बे फोरबोआ एना एनि हिंसा हिंसि जानायनि नङा। दा बेनिखायनो गावबा गावनि बिदा फंबायनि गेजेराव बे बिसायख'थिखौ लानानै जिफोर खोथाफोर जोंनियाव जालायदों, दान्थे बिदान्थे बायदिसिना, बेफोराव मोजां गाज्रि गोबां खोथा ओंखारलायदों। मोजां गाज्रि गोबां खोथा ओंखारलायदों। दा बेवहाय जोङो बेखौ मोनसे राजखान्थिनि थासारि एबा बिसायख'थिखौ लानानै सोमजिनाय मोनसे थासारि होननानै जोङो बेवहाय मोनसे समाव जोङो बावलांनांगोन आरो गावबा गावनि गेजेराव अनलायनानै निमाहा होलायनानै जोंनि समाजखौ बयबो बजबनानै खौसेथियै जोङो संसार जालांनो हागोन। आङो बेखौनो मिजिंथिबाय। दा रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां रोखोमनि थासारि फैयो। दा आं नैबे समाव बेखौनो बुंनो सानदों जे बेफोर थासारिफोरखौ जाहाथे अराय समनि थाखाय जोङो लाखिया। जोङो अनलायनायनि गेजेरजों, मानिलायनायनि गेजेरजों मोनसे गोख्रों समाज दानांगोन आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो बेखौनो लुबैदों जे दिनै बर' समाजखौ जोङो मोनसे अनलायनाय, मानिलायनाय, बयजोंबो खौसेयै जों मोनसे गोख्रों समाज दानायखौनो बिथाङाबो लुबैदोंमोन। गेरेमसा हारि दानायखौ बिथाङाबो लुबैदोंमोन। दा दिनैनिफ्राय सारा आसाम नाङैनो, सारा भारत नाङैनो जेरावनो थाया मानो बर' फिसाफ्राबो बैसागु रंजागोन। आं बे बैसागु रंजानायाव बयबो गावबा गावनि दुखु सुखु गासैखौबो दान्दिसे सम बावनानै इयुननि जिउ दावहानि थाखाय बयबो गोख्रोङै जानजि खाफ्रानानै थियारि जानो हायो, बेखौनो हास्थायनानै दिनैनि बे बैसागुनि हाबाफारियाव जाय बिथांमोना बाहागो लाफैबाय, आं बयनिसिमबो खेबसेबाव गोसो गोरबोनि अननाय
आरो सिबिनायखौ आं बावहरबाय। फिन खेबसेबाव गासैबो दाय दोष एबा जोंनि गोरोन्थिफोरनि थाखाय निमाहा बिलायनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय। बे समाव जोंनि मावथिफोरखौ आं बयखौबो सहाय खालामनो खावलायदों। जोंनि गेदेरफोरखौ बे समाव जों फारियै मान बावगोन आरो बेनिखायनो बयबो गेदेर बिथांमोनखौ जोङो सिरियाव एबा जोथोन लानानै जोङो बयबो बिथांमोनखौ जाहाथे मान बावनायाव रावबो थालाङा। आङो बयखौबो खावलायदों नोंथांमोना एसे फावसयलाङोबा फोथार फारसे गुवार जायोबा जोङो बयखौबो सिरियाव मोनगोन। दा बयखौबो फावसयनानै गुवार जानो थाखाय खावलायदों जाहाथे सिरियाव थानो थाखाय लाइनाव थानो सुबिदा जानाय बायदि। बयखौबो मान बावनायाव सहाय खालामनो खावलायनाय जाबाय। Hello, testing. Hello, testing. खावलायनो लुबैदों आर'नाइयाव जोंनि मिरु एबसु आरो जिल्ला एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना मान बावगोरगोन। बेनि उनाव गासैबो लाइमोनफोरखौ खावलायगोन जाहाथे बिथांमोना बयखौबो मान बावो आरो बे समाव मिरु एबसुजों जागायनानै जिल्ला एबसुनि दैदेनगिरि गासैबो बिथांमोनखौ जोङो गासैबो गेदेर बिथांमोनखौ मान बावनो थाखाय जोङो खावलायनाय जाबाय। Lain pilih Rishwar ठंडी सियाल पूरी ठंडी सियाल Stop it. Cái thằng xích thằng này bị thế thằng xích बयखौबो फारि-फारियै मान लानानै खुलुमलांनो थाखाय खावलायनाय जाबाय।
Mulai yang sama, mulai yang tanam mulak. बे समाव आदा चक्रआ मेथाइ रोजाबगोन आरो जों खेबसे स्राय मोसानानै गेजेराव बयबो स्राय खेबसे मोसानानै साहा लोंलायनायनि उनाव जोंनि बादायलायनाय हाबाफारि जागोन दा बेनिखायनो मान बावनायाबो सोलिबाय थागोन खाम दामनाय खाम दामग्रा नोंथांमोन आरो जाबख्रिं दामग्रा सिफुं सुग्रा Terus, keep dong.
sensasi promin kering kanai jeng seni bet keseak sakan keng saku tertera somai sardan sensasi promin kering seni bet keseak sakan keng saku tertera somai sardan
Saat